So guys नै आङो मेकआप खालामनो सोलोंनायदो सासे लोगोखौ आंनि लोगोखौ रोंगो रोङा नायनि ओमफ्राय नै इखिनियावनो जगारा आंना देलायग्राया केमेरा हमना होग्रा गैया लोगोफोर आं मेकआप खालामनायखौ माबायदि नुखो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय नैला रोङाबाबो ब्राइडेल मेकआप खालामदों आरो लोगोफोर देलायनाय जगारबो गैया नालाय ओमफ्राय बिदिनो जिखिना दं बेखौनो देलायहोबाय ने माबायदि नुदों खोन्थाहरबानो जाबाय नोंथांमोना जोंनिया मालाब गैया नालाय ओमफ्राय मालायाबो गोसोमसो जाबाय लोगोफोर नै हिन्जाव गोदान बानायबाय आं बेखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मोजां नुगोन नुवाखै माबायदि मोनखो आंनि मेकआप खालामजानानै जोबोर मोजां मोनदों मोजां नांगोन नाङाखै मोजां नोंदो रोंगौ नङा आंबो मेकआप खालामनो रोङोथ' र' मोजां मोनसोदों आइथिं बिबार खिथांनाय खानायनि बिबारखौ बिबारबो गैयालै जोंना ओमफ्राय नै जिखिना दङ बेखौनो होबाय बैसागुआव मोसानायाव लानाय बिबारखौनो होबाय ओमफ्राय नै मालायाबो गोसोमसो जाबाय हाबा जानाय रखम नुमारदों आंखौ ओमफ्राय बुरैदै नुबाय मोनल' दा संदुलाव थिनाय बायदि नुबाय आंखौ बिराद गरम लोगोफोर दिनैनि ब्राइडाल मेकआपआ बेनोमोन आरो ब्राइडाल मेकआप होनो ना होना आं बेखौ मिथिया जायखिजाया होनबाय आङो जेबो जगारबो गैया नालाय ओमफ्राय ओरैनो जिखिना जों जेरै देलायो बेखौनो देलायहोबाय बिदि मेकआप सेकआपबो गैया जोंना दामिबो गैया फाउन्डेसन ना मा सन बेफोरबो गैया जोंना न' होमबाबो मोजां नुसोदों आयु खैना गोदान बायदि नुथारबाय दे जागोन दे ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर ओमफ्राय भिडिअ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनाथ' मा खालामनांगौ मिथिखागौ थाब थाब साबस्क्राइब खालामनांगोन आं चेनेलखौ बाहायबो बर'जों बर' सापर्ट खालामलाया आंना दाबो चेनेलानो माबा जायाखै आं भिडिअखौ बारा नायबाङा ना